गासिबो गासिबो जय बैसागु बोथोरनि जय रंजालि बैसागुनि बरिया जिम खालामा दा बडि बानाय फिटनेस खालामा दा योगा बानाय जिम खालामा दा बडि बानाय फिटनेस खालामा दा योगा बानाय आंखौ नोंनो नांगौबोला आदा आंखौ नोङो मोननो हास्थायदोंब्ला आंखौ नोंनो नांगौबोला आदा आंखौ नोङो मोननो हास्थायदोंब्ला केन्द्राद्राव दैया ओरैनो देराखै लैयाखै बियो थाखा थिंख्लिसो अ मामा फेथ्लाख्ला ओरैनो बुङाखैलै आङो बियो आंनि माहाजोनसो जिम खालामा दा बडि बानाय फिटनेस खालामा दा योगा बानाय जिम खालामा दा बडि बानाय फिटनेस खालामा दा योगा बानाय आंखौ नोंनो नांगौबोला आदा आंखौ नोङो मोननो हास्थायदोंब्ला आंखौ नोंनो नांगौबोला आदा आंखौ नोङो मोननो हास्थायदोंब्ला गासिबो रंजा है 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 नों नागिरदों आगै बुजिगोन आंखौ नों फसायो आगै हिर'इन सामखौ नोंनो नांगौ जारु जौसां सांखौ नों लुगैदों दा जांगिलाखौ नोंनि नोमा नोमफाया नागिरदों थाखा गोनां हौवाखौ नोंनि नोमा नोमफाया फसायो साख्रियावला बिजामादैखौ ब्रुं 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 थाम्फै बायदि दाबुंबाय दा था नों ख्रब ख्रबनानै खबथार जागोन सिरि दोनजागोन आंजों ख्रब ख्रबनानै खबथार जागोन सिरि दोनजागोन जिम खालामा दा बडि बानाय फिटनेस खालामा दा योगा बानाय आंखौ नोंनो नांगौबोला आदा आंखौ नोङो मोननो हास्थायदोंब्ला रंजा बोलो बोलो सेंग्राबो कन्ट्रेक्टरानो जा साख्रियावलायानो जा EMCMआनो जा गासिबो माहाजोनफोरनि उदैया गिदिर गिदिरखा नोंहालाय माखौथो जिंगासिबाय थादों नोंहालाय माखौथो बासिबाय थादों नोंहालाय माखौथो दुसिबाय थादों जिम खालामा दा बडि बानाय फिटनेस खालामा दा योगा बानाय जिम खालामा दा बडि बानाय फिटनेस खालामा दा योगा बानाय आंखौ नोंनो नांगौबोला आदा आंखौ नोंनो नांगौबोला आंखौ नोंनो नांगौबोला आदा आंखौ नोङो हाबा खालामनोब्ला केन्द्राद्राव दैया ओरैनो देराखै लैयाखै बियो थाखा थिंख्लिसो अ मामा फेथ्लाख्ला ओरैनो बुङाखैलै आङो आं माहाजोनखायसो है बियो थाखा थिंख्लिसो आं माहाजोनखायसो बियो थाखा थिंख्लिसो आं माहाजोनखायसो